गावस्रानि बिहामजो बिखुनजो होख्लायगासिनो हाथारसिगोन दे बोलो हो दहाय अननानै जावनो जानाया हेलो एवरीवन वेलकम बैक टू द बोदो कपल यूट्यूब चैनल लोगोफोर दिनै न'आवनो खामानि मावदों आरोना जोंहा ओरैबायदि मेंबाय ओमफ्राय दा नारेंखल रोदा दानख्रुबगासिनो दं हामफे हनै ओरैजाय नै होथारदों मावनाया हामफेया लोगोफोर दिनै ओरैबायदि फुङावनो माने लामायाव जोंनिखिजा ना दोबथिं फैयो नालाय ओमफ्राय बेखौ बिहावा लाखिबाय ओमफ्राय आं सायनो होननानै लाबाय सायनाय समावनो ओरैबायदि गोबानोबो ओंखारबाय गेस जागोन ना माखौ मिथिया ओमफ्राय गोजांबोबायबो ओमफ्राय नाखौ सायनो हाजोबासै आङो माबाबाय सायबाय सायखांनायनि उनाव मा जाखो ओंखाम जाखांनानै मुलि जागुलायनांबाय ओमफ्राय उफाय गैया नै लोमजाबाबो माने गवा मुलि जानानै एसे मोजां मोनदों आरो होमबाबो ओरैनो थायोबा माने थोथोर माने गोस मोनो आरो लोमजानायखौ ओमफ्राय होमबाबो एसे लोमजानाया खारबाय बायगोनदां गरमजों होननानै मावला एकदम गावखौ सोरबा सोंदों नायसै आरो बुंनायफ्रा जेनेबा आं निउस रिपर्टार आरो जेनेबा ओरै भिडिअ लाबाय थानानै नों बुंबाय थानाय लाजिदों खोन्थाबाय नालाय नंगौ बाथ्रा जेन आं हिनजावखौ मावहोथारासै आरो दरमा मोननाय नङा नङाबा नोङो मावनानै जायाबा लांख्लाबनो हाथारसिगोन नैबेहाय माने बाख्रि बानायनो नागिरदों आरो बाख्रि माइ दोनग्रा बाख्रि दंमोन नैबे सिफायनानै लाबाय बाख्रिखौ ओमफ्राय दा माइ दोननो जायगा गैया नालाय उपाय गैया बानायनांसिगोन होथारदों जा खामानि मावनाया नै नालेंखर मुरा दाख्लैनिफ्राय मावनो रोङासै नै ओमफ्राय दिनैसो जाय फाराफारि होबाय मावनाया आंथ' जाला नै मोदानजोब्बाय दैया सुइसा एसे गोराखा ओरैबायदि नालेंखर रोदाया तनिष्काया हैलांगायाव फुथुजानानै नै मेथाइ जानो मेथाइ जानो मेथाइ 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 जानो मेथाइ तनिष्काया मेथाइ जानो मेथाइ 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 जानो होनदों आबैया लायदों दा मेथाइ आबैया लायदों दा मेथाइ दा जागोनब्रा थां गाखोहैफिनदो हैलांगायाव थां हैलांगायाव गाखोहैफिनदो मा खबर लोगोफोर होनलाय होनदो ओइ नाङोलै नाङो बदि ओंखारबाय बायगोनदां एसे बदि ओंखारबाय बायगोनदां बदि ओंखारबायगोन खोमा गिदिरथारलै बियो गया दहायनिफ्रायनो बिदि दानबा जोबलायलायसिगौमोन no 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 थाल्ला तनिष्काया माबा मेथाइ बियैनो बोरैबा उन्दुलांबाय आङो दानि नायखोमा फैदोंमोन आरो दै नायलाय उन्दुनाय स्टाइला मेथाइ जानो होननानै मोनजायासै बिमाया मेथाइ लायनानै दासो फैदों उन्दुयै ना आथिं ओरैबायदि मेंबाय लोगोफोर सिंग्रा जालायबाय आं नै गावस्रानि बिहामजो बिखुनजो होख्लायगासिनो हाथारसिगोन दे बोलो हो
Rồi ông ăn dầu ra nè. Dạ không? 센스도 버니야. 이만 체 문네 문탐. संदानबाय आरोना ओमफ्राय आइना सि मोनामजोब्बाय नालाय सि मोनामलायबाय गेसाव गेसाव मोनथारदों दाननानै बेबायदि अबस्था जाबाय आरोना गैथारला हाथारसिगोन ना मा होनो सिङाव माबा गुरैसो ना सायाव बिराद गोरा आरो रुबायानो बाखुदावलायो नालेंखर दंफां थ' लोगोफोर नोगोर मेंबाय आरोना ओंखामबो जाखांबाय ओमफ्राय जोंहा माबा नारेंखल रोदा दानखुदोंमोन नालाय ओमफ्राय रनिस्काया दिनै बिमाजों थिगसे नांलायबाय ना नांलायदों नों मामाजों मामा नांलायनाय ओंखाम होआखै नोंनो मामाया ओंखाम होमाराखै ओंखायनो रायदों दहाय सानाव थिगसे नांलायबाय रनिस्काया बिमाजों थ' होमबा मेंबायबो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन एसे खामानि मावबाय न'आवनो नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय बाय होनदो दे गुड नाइट होनदो रनिस्का गुड नाइट बाय बाय गुड नाइट गुड नाइट होनदो